खुलुमका जतनानो जों दिनै 10 मजलिसपुर एसेम्बली कन्स्टिट्युन्सि नंगै कायसा बाइक थाङै दङ जों वाइट टेप बाय लय जिजाक जों जतन साइमानो जों अरसिमिया बेबाक थायोनो जों बाइक गेलेखने चेंजाक अलरेडि दिनै मान्दाय ओङै दङ सिमना ओङै दङ बहायनो जों 10 मजलिसपुरनि दिनै गोबां सिगलार दङ बिसेसकै वाइट टेप रक जों दिनै जे बसकान जे दिल्ली अभियान आबनो एवारनेस खायनानै प्लास जे मेन डिमान्ड जे मेन इशू सिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड आबनो जों तेबो बुनिबो सान कथारखौ कुवारनानै नगद नगद सगैरनानै गामि गामि सगैरनाबो जों बाइक गेलेखाय थाङै दङ आंबो को कसारामो जोंगो जों थानजान बिसिंतै सिन जे डिमान्ड ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों तुबनाय सिन बबाग्रानि नासिकमुं बा सिन बबाग्रानि जे लिडारशिप निंगै आबागा आं जतन को कसारो दिनै मिडिया थरतै ताबो को सिन तेरमथब जारा फायाको आ रिक्वेस्ट खायो कयो सिन बबाग्रानि निंगै थानसानि मारि निंगै फाइलायदि जों कसा कुफुर कखांना जराया जों थानसां सिन 1 लास्ट फाइट सिन पाइथाक जबा ग्रेटर त्रिपुरालेण्डनि बागै जों जमा खायनाय हामबाय তিনি 10 मजलिसपुर ब्लक नि अंडाराव सिनि बाइक रैली विशेष कला सिकलारक नर नुकबायखना खूब उत्साह वातै हियावै तिनि फैलेका कारण जातिनि संग्राम मान थाइना आदाय खायनानि संग्राम वातै हिनि तै जों तै आसुक तंलिया आबन बागै सारा त्रिपुरा राज्य चलि दङ दिल्ली अभियान थानायनि सिगां सारा त्रिपुरा सिनि बाइक रैली पाइ थानाय आबन परे जों दिल्ली रवानां थानाय आबन बागै ताबुक जे बररक ताबुक गो ग्रेटर त्रिपुरालेण्ड पयतासाय रक बरनो जों ताकबो गबगो नर फाइदि जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड तुबनाय ग्रेटर त्रिपुरालेण्ड जों तुबियासा तै रेस क्रिकेसिनि कुन फनो रेस तंगलाक सिनी सारा त्रिपुरा गनाङै सिनी এই যে গ্রেটার त्रिपुरा आंदोलन चेंगि रिजाखा एवं ताई थागलिया जे ताकबो आईपीएफ तिहनि तंगनाय रक कांग्रेस बीजेपी हिनि तंगनाय सिगला चालाय रक बरनो कबगो नरगो जातिनि संग्राम फायै नरकबो सरिकिं फायजिदि जों आशा खायो सिनो बाइक रैली सक्सेस होनाय एवं काम फोरोंथायनो पाइनाय जों आशा बिसार दारगिनो आन किसा कक साबानो पाइरिखा जतन हामबाय जों दिनै माधव निसिमि सुरुखाय माधव दै थाङै माखुमाय गामि गावै एनआईटी गावै बिश्राम अम्परे कुयासान पारङै चारगुरिया बिसिति थाङै जों चम्पनगर दै फायै चम्पनगर दै फाय बिनापानि दै हाबै अम्परे जों पश्चिम बर्जराव काचिनि फिनिशिं जों एंखौ खायगा फरक बुसगरक खथम लायगा दिनै नरक जागा बाय अ जागा दमा 150 नि बाइक नो फटो तेबो वातिन बाय कसाय दं किन्तु वाति रकनो चिनि सिकला रक मेजनै तेबो बुरुं बाइक फाय दङ टिम बाइक रोङै दङ जों साइमन अ जागा जों 150 रमै दं किन्तु 200 बाइकिं थानाय तै स्रापजन बिसिङनो वातिनो मेजनन बागै चिनि सिकला रक ताई चिनि हानो मानन बागै चिनि सिकला रक सब जमनो जों बसकां दंनाय जों यासाक चिनि हानो माथांना बागै चिनि गेटा टेबुल